खुलुमबाय 21 एप्रिल फुंबिलिनि रादाब दानिया फैदो गाहाय रादाबाव दङ रन्जन दैमारि सारनि आरो बिजों लोगोसे जेसेबां हाइनान्स केसाव गोग्लैनानै दङ बिसोर गासै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय सारमोननि हियारिंआ मैयानिफ्राय जागायजेनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। रिजाल्टखौ मोनथ'नाय जायाखै, जोङो साननैसो नेथ'नांगोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिटिआरनि डिपुटि सीएम गबिन्द बसुमतारिया मोनसे बाथ्रा बुंनाया जोबोद दुखु फोनांदों गासै साधारन सुबुं आरो मेलेमजिबि सुबुंफोरनि सिगाङावहाय। एमएलए एमपिआ बा सरकाराव थानाय सुबुंफोरा केसाव थानाय सुबुंफोरखौ बख'नो हाया होननानै बुंनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिथांमोनहा दिनै बिजेपि सरकारजों दङ, नरेन्द्र मदि आरो अमित शाह मोनजों सावरायनानै आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनजों सावरायनानै केसखौ गोरलै खालामनानै थाबैनो बख'नो हानाय गोहोआ बिथांमोननि आखायावनो दङ। बिटिआरनि सुक्तिजों बख'नो हाया होननाया गोबां दुखुनांथाव बाथ्रा जादों। मानोना बिटिआर सरकारा एनडिबिफोरनि नङामोनब्ला, साधारन सुबुंफोरनि नङामोनब्ला गोबां सुबुंफोरनि सिगाङावहाय सोंथि फैदों बियो खालि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनिल' एग्रिमेन्टमोन नामा होननानै गोबां सुबुंफोरनि सिगाङावहाय सोंथि फैदों। बेनिखायनो बिथांनि बे बाथ्रा बुंनायाव गोबां सुबुंफोरा दुखु मोननायजों गावजों गाव सावरायसलायदों आरो गोबां सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायनायखौ जोङो खोनानो मोननाय जायो। आफगानिस्ताननि काबुलाव खेबसेनो थरथाम बमा बेरनानै सिनाय मोनै उदखारिफ्रा बमा होनायावहाय 6 सुबुंफोरा जिउ खहा जानो गोनां जादों आरो 20 सुबुंफोरा जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला आफगानिस्तानाव मोननै धोरोमजों गोबां नारलायनायनि गेजेरजों बे जाथाया जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। मुस्लिमफोरनि गेजेरावबो मोननै धोरोम दङ, शिया मोनसे आरो सुन्नि मोनसे। शिया आरो सुन्नि मोननैजों सैज्लाया होननाय जों मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो गावजों गाव नारलायनायनि गेजेरजों गोबां दाङाबाजि सम जायो होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे जाहोननि थाखायनो बे बमाखौबो होदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बजालि जिल्लानि पाठशाला ओनसोलनि सासे लाइमोना परेश बरुवानि दैदेननाय आलफा उदाङाव हाबफैदों होननानै नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामनाय जादों। बिपदकार कलिताया थांनाय गोलाव समनि सिगांनो तिनिसुकिया जिल्लानि कमन सरनियाजोंहाय आलासि जानो थांदोंमोन। नाथाय दिनै खबर लानायावहाय बिपद कलिता आरो कमन सरनिया सानैबो खबर गैया होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालनि आरो दानि थासारिखौ नायनानैहाय आलफा उदाङाव हाबहैदों होननानै नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामनाय जादों। मैया 11 रिंगायाव आसामनि गिबि मन्त्रि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माजोंहाय सानैजोंहाय अरुणाचल प्रदेशनि सीएम पेमा खांडु आरो अरुणाचल प्रदेशनि सिमाखौ लानानै गोबां सावरायलायनाय जादों आरो बिथांमोनहा थाबैनो आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि सिमाखौ सुस्रांगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मैया मोनाबिलियाव आसामनि गोदानै दाजानाय रायजो दलनि रेजिस्ट्रेसनखौ मोनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। रायजो दलनि आफादगिरि एमएलए उकिल गगैया मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों आरो बयखौबो लोब थांनानै जयेन लाहैनो थाखाय आसामखौ डेभेलपमेन्ट खालामनो, जौगानाय आरो मोजां थासारियाव लाबोनो थाखाय रायजो दलाव जयेन लाफै होननानै बिथाङा बयखौबो खावलायहरदों। आसाम कंग्रेसआ दिनै सुन-सान जाबाय होननानै बरदिन आजमल बिथाङा फोरमायदों। बेनिखायनो एआइयुडिएफनि गाहाय आफादगिरि बरदिन आजमला बुंदों आसामाव बिजेपिखौहाय बोखारनोब्ला आरो फेजेननोब्ला खालि आसामाव मोनसेल' पार्टी दंसै एआइयुडिएफल' होननानै बिथाङा फोरमायदों। दिनैहाय थांनाय लकसभानि इलेक्सनाव जेननानै रिपन बरायाबो कंग्रेसखौ नागारबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मैया रिपन बराया सनिया गान्धीनो नागारनायनि लाइजामखौ हरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आरो मैयानो तृणमूल कंग्रेसनि एमपि अभिजित बेनार्जी नुजाथिनायावहाय बिथाङा तृणमूलाव जयेन जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। ब्रिटेननि गाहाय मन्त्रि बरिस जनसनआ भारताव साननैनि थाखाय दावबायफैगोन 21 एप्रिल आरो 22 एप्रिलावहाय। बेयावहाय पाकिस्तान आरो चाइनानि सिमानि जेंनाखौ सावरायगोन, माबोरै सुस्रांजायो
बेखौ जोङो मिथिनो मोननाय जादों आरो सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गुजरात आमेदाबादनिफ्राय दावबायनायखौ जागायजेनगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गुजरात हाइकर्टआ हाबा जानानै आरोबाव सासे 20 बोसोरनि सिख्लाखौ लानानै खारनायनि परमार होननाय सासे सुबुंखौहाय जेसेबांनाखि खरसा थाङो हिन्जावनि नखर आरो पुलिसफोरनि जेसेबां फैसा थाङो बेखौ खावसे खरा होगोन आरो खावसेया बे हौवायानो होनो गोनां जागोन होननानै निर्देश होदोंमोन। बेखौ लानानैनो नागिरनायावहाय 1,17,500 खरसा थांदों होनदों पुलिसफोरनिया आरो 710 घन्टा नांदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो हिन्जावनि नखरा 8 लाख खरसा खालामनो गोनां जादों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दा जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गुजरात हाइकर्टनो बेनि आधा खरसाखौ होआगौमानि राधे भाई परमारखौ जोबथेसालियाव दोनगोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। साउथ इन्डिया सावथुन KGF चैप्टार 2आ दिनैहाय 1 नाम्बार फारिलाइयाव थांबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सिगाङावहाय बाहुबली 1आ 1 नाम्बार लिस्टआव दङमोन। दिनै 6 दिननि गेजेरावनो 676.80 कौटि रां खामायनो हाबाय, नाथाय बाहुबलीया 6 दिननि गेजेराव 650 कौटिल' खामायनो हादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे रेकर्डआ फिल्म दुनियायावहाय जोबोद गोजोननाय खौरां लाबोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।